गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोथार बाइबेलनि मोनसे गाहाम बाथ्रायाव बयखौबो साफ्रोम भिउवार्सफोरखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव वेलकाम खालामो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय आरोबाव मोनसे बाइबेल सिरि आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों फोरबोनि बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय आं दिनै लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों मा मोनसे मोनदांनो हागोन होननानै आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर बा नायगासिनो दङ बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे गिबियावनो बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोग्रोनो गोसो जाबाय। थ' नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। थ' बेखौ मोननो हागोन 1 पिटार 5 बालाबनि 8 सिरि 1 पिटार चैप्टार 5 verse 8। आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों गोथार बाइबेलाव। सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंह बादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबायो। थ' dear viewers, बे बाइबेल सिरिखौ मबाइल डिजिटेल एप बाइबेलनिफ्राय आं दिनै लानाय जादों। थ' आसा खालामो नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय। अनसायग्राफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब रोखायैनो खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। मा होननानै बुंदों? जों ख्रिस्टियानफोरखौ बे बाइबेल सिरिया बेबायदि मोनसे साबधान दिनै जोंखौ होदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंह बादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा होननानै बुंदों जोबनायाव बे बाइबेल सिरिया? नागिरबायो होननानै बुंदों। मिथिबायना? जिरायनानै थायाखै, नागिरबायो। जों दिनै बेखौ ख्रिस्टियानफ्रा इनायनो मिथिनो गोनांथार आरो मिथिथारनांगौ। आरो बेखौ मिथियाब्ला जोङो दिनै बे सैताननि सिंह बादि नेरनायाव नागिरबायनायाव बे सैताना जोंखौ अरख्रेबनो मोनगोन ना, जोंखौ मोनगोन। आरो बे सैतानजों जों जुदि अरख्रेब जानो मोनोब्ला जोङो दंस जागोन। जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ। बेनिखायनो ख्रिस्टियानफ्रा मा सिरि मोननानै थानो नांगौ आरो गावखौ हमथानो नांगौ गासै बिथिङाव। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मिथिबायना? जों ख्रिस्टियानफ्रा मा सिरि मोननानै थानो नांगौ आरो गावखौ जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों दिनै मा हमथानो नांगौ आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जों दिनै सिरि मोननानै थानो नांगौ। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानोना जोंनि जिउनि सुथुरा बा जोंनि लाइफनि एनिमिया मा एक्टिभलि सेकिं फर आस, जोंखौ मनग्लाबनो, जोंखौ आद्रि खालामनो नागिरबाय थायो। जोंनि जे आत्मानि सुथ्रु, जोंनि जे जिउनि सुथ्रु, बै सुथ्रु सैताना, एनिमिया। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जोङो मा सिरि मोननानै थानो नांगौ। मानोना बे आत्मानि सुथुरा, बे जिउनि सुथ्रुआ बा सैताना सिंह बादि मनग्लाबनो मा खालामो? नेरबाय थायो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानि गेजेरजों दिनै जोंखौ मनग्लाबनो नागिरो नोंथांमोना मिथिगौना? फैयोसे जों रायज्लायबावनि बे भिडिअनि गेजेरजों मा जोंनि खामानि मावनायनि गेजेरजोंबो बे बिसारु सैताना नेरनाय सिंह बादि जोंखौ मनग्लाबनो नागिरबाय थायो। मानि गेजेरजों? जोंनि खामानिनि गेजेरजों। नोंथांमोना मिथिगौना? गोबांथार जोंनि ख्रिस्टियानफ्रा मा मोनसे खामानिनि गेजेरजों जों दिनै गाज्रियाव गोग्लैनो हमो। गोबांथार खामानिनि गेजेरजों। आरो दिनै बेल' नङा, जोंनि रायजो जानायनि गेजेरजों
अनजाग्राफोर जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव जोंनि रायजो जानायाव गोबांथार दिनै समस्या दिनै बेरखाङो आरो नुनो मोनो थ' बेबायदि रायजो जानायनि गेजेरजोंबो दिनै मा जोंखौ सैताना नागिरबाय थायो अरख्रेबनो मनग्लाबनो आद्रि खालामनो थ' बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा जोंनि रायजो जानायनि गेजेरावबो जों दिनै सिरि मोननानै थानो नांगौ आरो दिनै बेल' नङा जोंनि थांनानै थानायनि लाइफ स्टाइलजों बा जोंनि थांनानै थानायनि गेजेरजोंबो जों दिनै सिरि मोननानै थानो नांगौ मानोना बेफोरनि गेजेरजोंबो सैताना दिनै जोंखौ नागिरबाय थायो निर्नाय सिंहबादि होनदों नागिरबाय थायो होननानै बुंदों Satan is seeking our enemy is seeking to us अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ आरो दिनै बेल' नङा जोंनि साख्रि बाख्रि मावनायनि गेजेरजोंबो दिनै मा सैताना जोंखौ आद्रि खालामनो मनग्लाबनो थाखाय दिनै नागिरबाय थायो नोंथांमोना मिथिगौना जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियान बिथांमोना जायफ्रा जब मावैनो इसोरनिफ्राय दिनै गोजान जाबाय साख्रि मावैनो दिनै नखरफ्रा दिनै बायफ्रुलांबाय मानो Satan is attacking them सैताना बिथांमोनखौ दिनै आद्रि खालामगासिनो दङ दिनै मा खालामबाय सैताना डिस्ट्रय खालामबाय मानोना बे सैताना नागिरबाय थाखायोखाय थ' बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा साख्रि बाख्रि मावनायनि गेजेरावबो we must alert जोङो साबधान जानो नांगौ अनजाग्राफोर आरो दिनै बेल' नङा जोंनि बिजनेस मावनायनि गेजेरजोंबो जेन' सैताना जोंनि बिजनेस मावनायनि गेजेरजों जेन' जोंखौ आद्रि खालामनो हाया जोंनि नखरखौ सिफायनो हाया जोंनि जिउखौ गाज्रियाव जेन' दैदेनलांनो हाया दिनैनि बे मुगायाव नुनो मोनो अनजाग्राफोर बिजनेस मावनायनि गेजेरजों जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिफाफ्रा बा बिमाफ्राबो बा जोंनि बिदा फंबायफ्राबो मा गावखौ इसोरनि आयेननिफ्राय गोजानाव थानायखौ नुनो मोनसै मानोना सैताना बिथांमोनखौ डिस्ट्रय खालामबाय लोगोफोरनि गेजेरजों माबा मोनसेखौ मावथ'वाब्लाबो मावबाय खालामनाङाब्लाबो खालामनांबाय गावखौ हमथानो हायाखिसै दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जों ख्रिस्टियानफ्रा गासै बिथिङाव गावखौ हमथानो नांगौ आरो जों दिनै सिरि मोननानै थानो नांगौ थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै खावलायो बेखौनो जों जेखि समस्यायाव थाया मानो जों जेखि बिथिङाव थाया मानो जों जेखि खामानि मावा मानो जों हिनजावानो जानो हागौ हौवायानो जानो हागौ जों साधारन बिश्वासिया जानो हागौ जों पास्टर एभान्जेलिस्ट फादार बिशप दिनै जों जानो हागौ बा जों दिनै साख्रि मावग्रा बिजनेस मावग्रा माबा मोनसे मावग्रा दिनै जोङो जानो हागौ बा जोङो गरिब जानो हागौ बा जों दिनै धोनि जानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङाव जों दिनै गावखौ हमथानो नांगौ आरो जों दिनै सिरि मोननानै थानो नांगौ जेन' सैताना जोंखौ नोंथांखौ जेन' आद्रि खालामनो हाया मानोना बाइबेला दिनै जोंखौ मिथिहोबाय जे जोंनि जिउनि सुथ्रु आत्मानि सुथ्रुआ एनिमिया ना always searching to attack us माने अरायबो जोंखौ दिनै आक्रमण खालामनो आद्रि खालामनो थाखाय नागिरबाय थायो बेनिखायनो नोंथांमोननो माखासे एग्जाम्पल होदों जोंनि रायजो जानायनि गेजेरजों जोंनि नखर खांनायनि गेजेरजों जोंनि मण्डलीनि गेजेरजों जोंनि मिनिस्ट्रिनि गेजेरजों जोंनि साख्रि बाख्रि मावनायनि गेजेरजों जोंनि बिसि बिसाय अनज्लायनायनि गेजेरजोंबो जोंनि थांनानै थानायनि गेजेरजोंबो गथ' गथाय खांनायनि गेजेरजोंबो मा मोनसेनि गेजेरजों सैताना जोंखौ नागिरबाय थायो अनजाग्राफोर बेनिखायनो जों दिनै सिरि मोननानै थायोब्ला जों दिनै बेफोरखौ मिथिनो हागोन बुजिनो हागोन आरो जों दिनै मा बेफोरखौ फेजेननो हागोन सैताननि जे आद्रि खालामनो नागिरनाय खायदा सैताननि जे जोंनि आत्मानि जे एनिमि जे सुथ्रु जे जोंखौ आद्रि बा डिस्ट्रय खालामनो नागिरदों जोंखौ फोथायनायनिफ्राय इसोरनि आयेनाव थानायनिफ्राय जोंनि नखराव गोरोबनायनिफ्राय ना जे जोंखौ दंस खालामनो नागिरदों जों जुदि इसोरखौ गियोब्ला इसोरनि बाथ्राखौ मानियोब्ला बेफोरनिफ्राय जों दिनै मा गावखौ दिनै बासायनो हागोन आरो हमथानो हागोन नङाब्ला जों दिनै माब्लाबाबो गावखौ हमथानो दिनै जों हाथारनाय नङा अनजाग्राफोर जों दिनै बयबो दिनै बेखौ मिथिखायो मिथिब्लाबो जों दिनै खैफोदाव गोग्लैनाङो मानो जोङो सालाक आरो सियान
आरो सिरि मोननानै थानो रोङैखाय उनजाग्राफोर आरो मोनसे खोथा दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों जे जोंनि रायजो जानायनि गेजेरजोंबो जोंनि न'खर खांनायनि गेजेरजोंबो जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्रा दिनै आद्रि दिनै जागासिनो दङ मानो जों दिनै बेखौ दिनै मोजां रोखोमै मिथिनो रोङैयाव ना जोंनि रायजो जानायाव मा बुङोब्ला मा जागोन मा मावोब्ला मा जागोन बेखौ दिनै जोङो मिथिनो रोङैयाव गावखौ हमथानो हायैयाव ना रागफोरखौ हमथानो हायैयाव सोरखौबा खेमा होनो हायैयाव गेदेर उन्दै सिनायनो रोङैयाव दिनै बेफोरबायदि बाथ्राफोरनि गेजेरजों जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा दिनै सैताननि खायदा खालामनायनि गेजेरजों दिनै आद्रि जागासिनो दङ दिनै बेफोरबायदिखौबो जों दिनै मिथिनो नांगौ थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामो फै जों साबधान जानि मोनफ्रोमबो बिथिङाव खोथा बाथ्रा बुंनाय होननाय रायनाय मोनफ्रोमबो बिसय एरियायाव जों जिखि मावा जों जिखि जाया जों जेरावखि थाङा ना जोङो दिनै साबधान आरो सिरि मोननानै जेन' जोङो थानि जेन' जोंनि बिसारु सैताना जोंनि जिउखौ आद्रि खालामा जोंनि न'खरफोरखौ जोंनि थांनानै थानायफोरखौ जोंनि इसोर जिसु ख्रिस्टनियाव जिउ खांनायखौ जेन' आद्रि खालामनो हाया नङाब्ला बे नेरनाय सिंहबादि सैताननि नागिरबाय थानायाव नोंथांखौ मोनस'नोब्ला आंखौ मोनस'नोब्ला जोंखौ मोनस'नोब्ला बियो थारैनो अरख्रेबगोन आरो आद्रि खालामगोन दिनै जोंखौ थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खुब गाहामथारैनो मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय